बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव तो जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय नङा होनबा तो आङो दा दंफैयो आङो माने बांसिनै फोथारावनो थानानै मोजां मोनो आरो लाइभआ बेनो तो आङो फैलायबाय फोथारावहाय तो गोबाव दिननि उनावहाय आङो बेबायदि भिडिअ दिनै लानानै फैनाय जाबाय आरोना तो नोंथांमोनाहाय एसे धैर्य हमनानै भिडिअखौ नायलांदो आरो माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ भिडिअआ बयबो मिथिनो मोनखाबाय ना तो बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि भिडिअआ जाहैगोन जोंहा जितुनिखि फैबाय थानाय 22 नम्बर इनस्टलमेन्ट जितु पीएम किसान तो बे आपडेट्सखौहाय जोङो दिनै नेनानै दङ आरो जोंनो बयनोबो रां नांगौ ना तो हाबसिगोन फाइनाली जोङो मोननो थांगासिनो दङ जोंहा नैबे फेब्रुवारि दानावनो जोङो मोननायनि चान्स दङ आरोना जानुवारियाथ' फ्राय जोबनोसैयानो नङा होनबा तो जोङो एसे नेनानै थानि आरो बयबो जोंहा एकाउन्टफोरखौ थिग लाखियोब्लानो जाबाय EKYC फोरखौ जोङो मारिनानै लादो अनलाइन प्रसेस जोङो मारिनो हाखायो तो अपसनफोरा जोंहा बेवहायनो दंजोबखायोना तो वेबसाइटआव हाबदो आरो खामानिखौ मावनानै लादो आरोना तो टेनसन गैया जोङो मोनगोन बयबो जायफोरा आगे पिछे मोनबाय थाखायो ना तो जोङो बयबो मोनगोन जोंनियावहायथ' बेबायदि माने एथबां फेक माने कृखकफोर गैया ना गासिबो रियेलानो गोजा आरो जुदि नोंहा लेन्ड शेडिंफ्रा गासैबो थिगैनो दंजोबखायोब्ला जोङो मोनैनि कुनु खोथायानो गैया आरोना तो बेबायदि माने भुवाथ' गैखाया फ्राय दा जियानो हक जोङो नेनानै थानि आरो बयबो 2000 रांखौ मोननो थांगासिनो दङ ना तो जोङो थाबैनो मोनगोन 2000खौ जोङो नेनानै थानि दा जियानो हक आङो दिनैहाय एसे माने फोथाराव बेरायदों दै ओरैबायदि माने मोजां नै बेसराहाय जा बिबार बारग्लुंजोब्बाय आरोना आरो नै बिथिं दङ बेयो माने फिथाइ थाइबाय नैबे उनथिंजायना फिथाइयाबो बिराद बरिया जाखादों उननि केमेराजों आङो एसे दिन्थिगोन आरोना माबायदि जादों दा आं एसे दिन्थिलांनि माने जानो आन्था दै लोगोफोर नै बेबायदि जानो आन्था माने फोनाय जादोंमोन बेसरा माने बांद्राय बेबायदि गाज्रिबो जायाखै नाथाय गोरानद्राय बोथोरा ना अखा गैया देग्लाय तो बिनिखायनो थेवबो माने फिथाइया गाज्रि नङा नै बेबायदि माने बरिया गथा गथा जादों आरो नै जा मोजांखा थाव मोनजाब्लानो जाबाय एसे बांद्राय बेबायदि माने हासारफोरबो होआखै आरोना तो जानांगौना बेखायनो बांद्राय होयोब्लाबो माने देहानि गोबांथार खथि जायो आरोना एसे थाव मोनजागोनखौ आसा खालामदों दा बिदिब्ला गोलाव खालामला रायजोफोर जोङो जिकुनु मुहुर्तआवनो एकाउन्टआवहाय पीएम किसाननि रांखौ जोङो क्रेडिट जागोन होननानै मिथिनो मोन्दों निउसफोरनिफ्राय तो जोङो मोननो थांगासिनो दङ साननैसो नेनानै थानि जोङो बयबो आरो जोङो बिनिफ्राय एकाउन्टखौ चेक खालामगोन नङा होनबा तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोलाव खालामला गोजोन्थों बाय बाय